मोनबाय नामा मोनबाय गय फुलि लानानै फैदोंमोन मोनबावाखै जाहैदों आरो बेसे गोथौ हाबावनांगोनहाय फात्ता गैया बिराद गोथौ हाबावनांगोन बायदि मोनदां मा जायगा लाना फैदों खबर जिंदगी में आया नहीं था कभी भी आज पहली बार आया इधर रास्ता भी गायब हो गया इधर देखना रास्ता भी खत्म हो गया हाँ माँ दाथ' थांनायावथ' हानो हागौ ओमफ्राय दा फैनायावसो हा बेलेग लामा थांग्रा दंना गैया बेलेग लामा बै गोदानासो गोदाना नङा ओरै ओंखारलांनो हायोथ' नगदा साइडखै गैयालाय ओरै हागोरा गेजेरजों लाना जुर लगा के रावबो गैयालै बायदि गाज्रिना अखा गैया गारि सालायगासिनो लामा गाज्रि हाब्रु अखा बोथोर एखेबारे डेन्जार अखा बोथोर लामाफ्रा जाला हाब्रु जाजोब्बाय सोखावगासिनो ओरैबायदि गारि बुरजा माबा हाब्रुखौ सौखावबोबायना गारियानो गरम जाजोब्बाय सयथि थानो हालायलायला गरमा हा मोनबाय मा होनो नङा आराम नाय थांगोन र' बुरजायालै गायनोबो हागौ ना गैया दानना हा गारना दोननायसो जाखो ना मा जाखो फुलियालाय जमा दोनखोदोंमोन नै बेसेबां लाबायदों नहीं 200 गया बेयाव 150 थानो हागौ 150 नुनायावल' बुरजा नुयोलै गयफुलिखौ नुनायावल' बुरजा नुयो हा थाया माखाया बिदिनो हाया जा इरिस लाफांदों न'सिम थांनो जाबाय गारियावबो लड जाखांबाय फुरा लड जाबाय लडिं जाजोब्बाय लासैनो ओंखारलांसै बिराद मेंबायबो बिराद खामानि मावबाय गय बिफां जावखुनाया बिराद मेंबाय अबस्था गैयै मेंखाबाय आरोना दिनै मावला थांनानै आराम जौ बेदरजों लोंहैसै जाहैनोसै बरियानो दमफ्राव उन्दुहैनोसै